मबाइलानो गलांबायलै दाना ओमफ्राय दा नागिरगासिनो दङ बै गोजौआव फट' लाबाय थादोंमोन जान्जियाव थेबदोंमोन नालाय गबाय आरोना दासो इयाव लोगोफोर नैबेनो जाहैबाय बगामाथि गेट बेयो बगामाथि गेट खुलुमबाय लोगोफोर साइखं ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय दायो जोङो थांनो नागिरदों बगामाथि जोङो थांगोन नैबे जों BMW जों BMW आव गाखोबाय दायो लोगोफोर जोङो दायो थांगोन बगामाथि आरोना बगामाथिखौ एसे नोंथांमोनजों शेयार खालामलांसै माबायदि जायगाफ्रा बिदिब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय ब्लगखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै दा लोगोफोर 10-15 मिनिटनि उनावनो मोनहैसिगोन जोङो बगामाथि नोंथांमोनजों शेयार खालामलांसै बगामाथिखौ बगामाथिनि दै बाज्रुमनायाव गुसु सुदेम ओमफ्राय दुगैनोसै जोंनियाबो सोरगोफुरिया जुदि लामाया बेबायदि जानायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन हाय गसाय मा समाव जागोन बगामाथि पिकनिक स्पट नैबेनो गेटआ लोगोफोर नैबेनो जाहैबाय बगामाथि गेट बेयो बगामाथि गेट ओमफ्राय बेवहाय पार्किं लाखियो आरोना पार्किं दा बेसे लागोनथाय नैबेखौहाय BMW निखौ जोंना नै BMW आ गाद जाखा BMW आ जिबायदि खारखायो हिउ हिउनो नैबेनो जाहैबाय बगामाथि गेट एन्ट्रि टिकेट बेसेबां 100 जोंना फाइनालि एन्ट्रि जाबाय गारिया BMW आ सिबनोसै ओमफ्राय लोगोफोर मोनफैबाय आरोना दायो बगामाथियाव जों मा लाबोदों नै गामसा ओमफ्राय ओरै बेदरफ्रा मा गोलैजोब्बाय नामा आया माथो गोलैजोब्बाय ग्रेभियास गोलैना बेदरानो गोलैबाय ओमफ्राय लोगोफोर मानसिफ्रा माने ओरैफोरखौ लाबोखायो ओमफ्राय बेयावबो मोनो ओमफ्राय नैबे बैग्रि दंफां सिङावहायनो जिरायनानै ओरै खामानि लोंनो हायो आरोना बे बैग्रि दंफां सिङावनो जिरायनानै बरियानो ओमफ्राय जोंबो जिरायनोसै जोंबो जिरायनोसै दायो बेवहाय दंफां सायायाव बैग्रि दंफां दंजोबो नै ओमफ्राय बैग्रि फिथाइ गैथ'आ आरो दायो संनानै लाबोखादों आरोना जों मा बेदर लाबोदों एसे नायदो नैबे जाहैबाय बयलार आथिं ओमफ्राय खर' ओमफ्राय नैबे जाहैबाय लकेल दाउ 1 hour later 6 weekथ' नङा नालाय फेमिलि पेकसो बेफोरखौ नांला लाब गैया लोगोफोर जि खालामो इसोरानो बानायनाय दा ओरैबो खालामनाया इसोरानो बेबायदि बानायदों माने ना बेदरल' जायो नालाय लोङो जायो ओंखायनो जोंना पेकआ बेबायदि आरोना लोगोफोर A few moments later मबाइलानो गलांबायलै दाना ओमफ्राय दा नागिरगासिनो दङ बै गोजौआव फट' लाबाय थादोंमोन जान्जियाव थेबदोंमोन नालाय गबाय आरोना दासो इयाव मबाइला नै दा दालाय सिङाव नागिरगासिनो दङ 10-15 हाजारनि बागारनो थांनो हायोमोन मोनबाय ने मबाइलखौ मोनबाय Oh my god wow मोनबाय ओइ बिसोरनो साहा लोंहोनांसिगोन माबा मोनसे जाहोनांसिगोन एबार नोङो नै बिसोरनो आदा मोननो ने होलाय अन खालामनांला दा नै मबाइला बेनो गलांदोंमोन आरोना दैयाव अफ खालाम मबाइलखौ अफ खालाम दे दा दखानाव मोनहैबा बायबा मोनसे जागोन दे मेकानिक थाखायसो नालाय अफ खालामदोब्रा नों बेखौ नैबे मबाइलानो गलांदोंमोन दैयाव नैबेयावहाय नागिर मोनबाय आरोना मबाइलखौ ओमफ्राय बे बगामाथियावहाय दखान होग्राफ्रा एसे हेल्प खालामबाय मदद खालामबाय नागिरनानै मोनबाय आरोना नैबे जाहैबाय बगामाथिनि बाथौ थानसालि बाथौ सिबिसालि
नैबेयो बाथौ सिबिसालि इनिफ्राय दायो रावबो गैया बेयावहाय बेयो जाहैबाय बाथौ सिबिसालि बगामातिनि ओमफ्राय बेवहाय माने बर'फ्रानो दंजोबो आरोना दखान होग्राफ्राबो बर' ओमफ्राय गासिबो बर'आनो दंजोबो आरोना लोगोफोर मोजां मोनबाय आङो बिराद मोजां मोनबाय आरोना लोगोफोर जोंना नैबे मबाइला दैयाव गोलैदोंमोन ओमफ्राय बे खाथिनि मानसिफ्रा बे दखान होग्राफ्रा फैनानै दैयावहाय ज्रुम ज्राम गोजोमनानै माने नागिर मोनफिनबाय आरोना मबाइलखौ लोगोफोर नैबेखौहाय मोनफिनबाय आरोना मबाइला गलांदोंमोन बिथांना मोनफिननानै बिराद फुरथि बिराद खुसियाव दं थान्दा लोंहोबाय ओमफ्राय नै बिसोरो माने आदामोना हेल्प खालामना होबाय आरोना बिराद मदद खालामबाय खोनानाय लोगो लोगोनो मा जादों होननानै खारलांदोंमोन आरोना ओमफ्राय मबाइल गलान होनाय लोगो लोगोनो गामसा थामसा गानस्लायनानै दैयाव हाबनानै नागिरनानै हेल्प खालामबाय आरोना जोंखौ मोनबाय जोङो मबाइलखौ दा मोनफिनबाय नागिर 13 Pro Max गोमानायाव दैखो आन्था लोंहोदों मोननायाव जों इमान दुगैबाय बेहाय दुगैयासैना बियो मानसिया बाय एसे लेथ्रा मोनदां बोराय बाथौआ माने बेखौ दुगैनो थिनबायलै बोराय दुगैयासै मा नोंखौ मा दाय खालामखो जेनेबा नोंनि मबाइल गलांलाय देलाय मा दाय मावखो आं नोंनि मबाइल गलां नोंहा पकेट दंखायो पकेटाव सोना लानांगौ बेहाय मानो लानांगौ नोङो लोगोफोर जियानो जा हासि मजाक मिनि खुसि रंजायै जोङो बगामातियाव फैदोंमोन मबाइला गदोंमोन बेखौथ' मोनफिनबाय ओमफ्राय दा जोङो थांफिनसै आरोना लोगोफोर दायो रेडि जाजोब्बाय नै BMW आव ओमफ्राय जोङो दायो थांफिनसै लोगोफोर BMW जों लोगोफोर दहाय थांनाय समावथ' जोङो फटक लानो मोनदिया दायो फटक लानोसै नैबेयावहाय गोजौआव माथो मै दावराय दंबावो आं दहाय नुलाय बावाखै बेखौ ओमफ्राय आंनाथ' ड्रेसआ नायदो लोगोफोर नै गामसासो मैदेर खर'बो दंलायबावोसो दहाय नुलांबावाखै माने लोगोफोरना दासो फैफिननायाव बरिया नुबाय आरोना लोगोफोर फटक लानि दायो मा सामजार होनदोंमोनलाय बेखौ राजागर ओमफ्राय जों आनारस लानोसै राजागराव पाइनापल हा गोदै जायो गोदै आनारसा थ' लोगोफोर जोङो दायो मोनसे सेन्टाराव दं बे सेन्टारनि नामानो जाहैबाय राजागर दा बे राजागर सेन्टाराव माने आनारस लानो नागिरदों बिराद गोदै जायोनो आनारसा नै राजागर सेन्टारनि आनारस बिराद गोदै जायोनो माने बे जायगानि आनारसा बिराद गोदैनो राजागरनिया जों दङ दायो राजागर लोगोफोर नायगासिनो दं दायो अबे थाइसेखौ लानाय जायो राजागरनि आनारस लानि लोगोफोर जोंनो थाइसे आनारसखौ फ्रियाव होबाय आरोना जोङो दा बे आनारसखौ थाइसे जानोसै थ' माने जोङो बेवहाय आनारसखौ एसे बुरजा लासिगोन नालाय गोदै नंगौना नङा टेस्टिं नायनो होदों आरोना जोंनो आनारसखौ जानो थाइसे गोदै नङाबाथाय आनारसखौ सोलायफिनगोन जोङो ओइ मिठा নহ'লে আমি আনারসটো ঘূৰাই দিম হা समझ रहे हो এতিয়া খাই চাওঁ ব্লগ বনাই আছো itu pulsa itu थ' लोगोफोर जोङो टेस्टिं नायनोसै माने मामोनलाय जायगाया राजागर फार्स्ट टाइम दे राजागर माने लाइभआव खोनाफेराखैमोन बेबायदि जायगा आरो फैफेराखैबो फार्स्ट टाइम राजागरावहाय आनारस जानोसै जोङो दायो गोदै नंगौना नङा जानानै नायनि आरोना राजागरनि आनारसखौ बरिया मजा गोदै लोगोफोर मजा गाइस आनारस राजागरनि मजा नांदों गोदैयानो बरिया गोदै